खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 5 अक्ट'बर 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, गावनि लुबैनाय हास्थायनायफोरखौ मोनफुंनो हागोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। साना गाहामैनो बारलांगोन। वृष राशि, फालांगि खालामोब्ला गोबां रां मुलाम्फा जागोन। नखरनि आरो गावनि गोनांथिफोरखौ सुफुंनानै लानो हागोन। गाहाम सान। मिथुन राशि, गिदिर खैफोद नुजाथिनो हागौ। बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां। जेंना गोनां सान। कर्कट राशि, नखरनि बाय बाहागिफोरानो सुथुर जागोन। गोसोआव गोबां दुखु दाहा सहायनांगोन। सांग्राङै सोलिनाया गोनां। सिंह राशि, मुलाम्फा गोनां सान। गोसो होनानै मावोब्ला गोबां रां आरजिनो हागोन। नखरखौ जौगाखांहोनो हागोन। कन्या राशि, गावनि अहंकार आखुनि थाखायनो गिदिर खैफोदाव गोग्लैगोन। गोबां दुखु दाहा सहायनांगोन। गाज्रि सान। तुला राशि, गोबां रांनि आंखाल नुजाथिगोन। गोसोआव गोबां दुखु मोननांगोन। गुबुननि मदद लायोब्ला गाहाम जागोन। वृश्चिक राशि, जेखि हाबा मावा मानो हेंथा नुजाथिगोन। मोनसेबो हाबा जाफुंनाय नङा। जेंना गोनां सान। धनु राशि, गोथार सान। इसोरखौ सिबियोब्ला गावनि लुबैनाय हास्थायनायफोरखौ मोनफुंनो हागोन। साना गाहामैनो बारलांगोन। मकर राशि, सोरजोंबाफोर गाज्रि सन्देह खालामजानो हागौ। सानै हयै आगान सुरनाया गाहाम। जेंना गोनां सान। कुम्भ राशि, गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों आनजादाव उथ्रिसारनो हागोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। गाहाम सान। मीन राशि, सोरजोंबाफोर गाज्रियै बानसावजानो हागौ। गोसोआव गोबां दुखु दाहा सहायनांगोन। सांग्राङै सोलिनाया गोनां। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आर'ज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।